गा 34थि मुंख्लं सान, नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुंख्लं सान खुंनाय बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो दिनैनि बे मेलाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैनाय, एसे आगोलाव जाय बिबुंथि लाखिलांबाय, बिटिसि सोरखारनि स्पिकार मानगोनां कातिराम बर' आरो बिनि आगोलाव बिबुंथि होलांखानाय डिस्टिंगुइस्ड गेस्ट हिसाबै लिंहरजानाय मानगोनां रन्जित बसुमतारी, फर्मार जेनेरेल सेक्रेटारि एनडिएफबिएस आरो दानि बिटिसि सोरखारनि इएम, आरो सायखं बसुमतारी एबा बि सावरायग्रा, जायखौ डिस्टिंगुइस्ड गेस्ट हिसाबै लिंदों दिनै, एनडिएफबिएसनि मानगोनां आगुनि आफादगिरि, लोगोसे बेयावहाय लिंहरनाय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, डक्टर गोमोथाव फंबाय, लोगोसे गुबुन गुबुन ब्लकनि टिसिएलसिसिनि चेयारमेनफोर आरो एमसिएलए बिथांमोन, बे जौस्राङाव जिरायनानै थानाय नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गासै आगुनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो गासै मावथि नोंथांमोन, लोगोसे मुंख्लंनि न'खरफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गासै सिबिजाथाव नोंथांमोन आरो बे जथुमायाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं गिबियावनो दिनैनिफ्राय 34 बोसोर सिगां आगोल जाय एनडिएफबिनि मुङै आरो बर' हारिनि सिनायथि आरो मोनथायनि थाखाय थै जिउ होलांनाय बिथां बांबुर गोराजों लोगोसे गुबुन गुबुन समाव थै जिउ बोलि होलांनाय गासैबो मुंख्लंफोरनिसिम आं आंनि मान आरो सिबिनायखौ बावहरो। बिथांमोनजों लोगोसे आं बिथांमोननि न'खरनि बयनोबो आंनि अन्नाय, सिबिनाय आरो मानखौ आं जासिहरो। जों बोसोरफ्रोमबो बे सानखौ माबेबा नङा माबेबा जायगायाव खुङो। देग्लाय आं बेयाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनैनि बे साना बयनिबो थाखाय गोसोआव थागोन होननानै आं आसा खालामो। बे मोनसे जारिमिनारि फालिथाय हिसाबै थागोन आरो बेनि उननिफ्राय जोंनि गासैबो खामानिया जयै जालांगोन होननानै आं सानो। मुंख्लंफोरनि खोथा बुङोब्ला मानो मुंख्लं जानो गोनां जानाय? जों मिन्थिगौ जे बर' हारिखौ गासैबो बिथिंनिफ्राय राव, हारिमु, थुनलाइ, फरायनाय, समाजारि, रांखान्थि, राजखान्थि गासैबो बिथिंनिफ्राय जेब्ला गुबुनफ्रा नाख्रेबनानै दङमोन, नासयनानै दङमोन, बर' हारिया खर' दैखांनानै ओंखारनो हायामोन। जों उदालगुरि बादि टाउनाव बर' मानसिया खर' दैखांनानै नुजाहैनो हायामोन, जोंखौ मुगैयोमोन, गाज्रि मोनोमोन। जोंहा जेबो मोनथाय गैयि बादिमोन गावनि जायगायाव। बेफोरबादि समखौ नायनानै बर' हारिया जाहाथे खर' दैखांनानै थांनानै थानो हायो, भारत हादरनि संबिजिदाव बयनोबो समान मोनथाय होनाय बादि जाहाथे बयबो एखे मोनथायखौ मोननो हायो, बिनि थाखाय दावहा नांनो नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड, बिनि सिगाङाव बर' सिकिउरिटि फ'र्स 1980 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोनोम होदोंमोन आरो बिनि थाखायनो जों दिनै मुंख्लं सान खुंनो मोनदों। जेब्ला हाथियारजों नाङो, अब्ला हाथियारजों नांग्राफ्रा मिथिखायो जे जोंबो जिउ होनांगोन। बेखौ मिन्थिसेयावबो जोंनि बर' फिसाफ्रा ओंखारदों। बेखौ मिन्थिसेयावबो जोंनि आइ आफाफ्रा गावनि फिसाफोरखौ हगार हरदों। बेनिख्रुइ देरसिन सेक्रिफाइस एबा नागारसारनाय मा थानो हागौ? बे बिदिन्थिनि थाखाय आं जोंनि फिसाफोर, जोंनि बिर जोहोलावफोर जायफ्रा जिउ होलांबाय नोंथांनि आंनि थाखाय, जोंनि बै। बिमा बिफाफोर जायफ्रा गियाल'ना गावनि फिसाखौ हारिनि थाखाय बावसोमबाय, बिथांमोनखौ आं बयखौबो आखाइ खबजबनानै आरोबाव खनसे खुलुमहरो। The national Democratic front of बड'लेण्डआ जोनोम जानायनि उनाव बे हाल साला फैयो। जों मिन्थिगौ जे मानसिया रंजानानै खुसियाव रावबो हाथियार लाया। आं बे खोथाखौ आगोलावबो बुंदों। रंजानानै खुसिजों रावबो हाथियार लाया। मानो हाथियार लायो? जेब्ला एक्सट्रिम मानसिया सहायनो हाया जायो, अब्लासो हाथियार लायो, अन्थाइ लायो एबा गन थुख्रा लानो हागौ, थखन लानो हागौ। सोरबाया जुदि आंखौ नाख्रेबगासिनो थायो, सोरबाया जुदि आंखौ इनाय खालामगासिनो थायो, आं खनसे खननैयाव आं जेबो खालामनाय नङा, हयथ' आं उत्तरबो होनाय नङा। लासै लासै आं उत्तर होनो सोलोंगोन, फिननाय होनो सोलोंगोन। सोरबाया आंखौ गाज्रियै बुङोब्ला लासै लासै आं बेजों नांलायनो सोलोंगोन। आरो अब्लाबो जुदि सोलाया, सानफ्रोमबो जुदि एखे बाहायनायखौ खालामबाय थायोबा, मुगैबाय थायोबा, नासयबाय थायोबा, फोलायबाय थायोबा, सोबख'बाय थायोब्ला, सहायनो हायियाव मोनसे समाव आखायाव हाथियार दैगोन। दा जों मानसि हिसाबैबो बांद्राय सोरजोंबा नासय जायोब्ला, बुंजायोब्ला, नांलायबाय थायोब्ला, जेब्लाबो जोंखौ गाज्रि बुंबाय थायोब्ला, जों मोनसे समाव थानो हायो, आखायाव हाथर लाना सोरखौबा खुबैगोन, सोरखौबा अन्थाइजों जों खुबैगोन। मानि थाखाय? जेब्ला सैजोनि सिमाया बारो, अब्लासो। थिग बेबादिनो बर' हारिनि गेजेराव नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा एनडिएफबिनि जोनोम जानायनि सल'आबो बेनो। जेब्ला बांद्राय नाख्रेब जाबाय, डेम'क्रेटिक वेजों बायदिसिना रोखोमै डिमान्ड खालामबाय, प्रटेस्ट खालामबाय, दाबि खालामबाय, अब्लाबो जेब्ला मोनासै, मोनसेल' लामा नुबाय, गोसो गैयाब्लाबो हाथियार दैनाय। दिनै बे हाथियार दैनाय संगठननि गेजेरजों जोंनि गेजेरनिफ्राय गोबाङा मुंख्लं जालांबाय। नोंगौ, ओरैनो थैनाय आरो मुंख्लं जानाय गोबां फाराग दं। मानसिया जोनोम जाबा थैखायो, बयबो मिन्थियो। खिन्थु मुंख्लं जानो खाफाल नांगौ होननानै बुङो गोबाङानो। गेदेर गोलावफ्रा बुङो, मुंख्लं ओरैनो जानो हाया, जायहा खाफाल दङ बेसो मुंख्लं जानो हायो। मानसियाथ' सौथुनानैबो थैयो, एक्सिडेन्ट जानानैबो थैयो, बेराम जानानैबो थैयो, उजिनानै गोरलैयावबो थैयो, सोरबाया सेंग्रा बैसोआवबो थैयो, सोरबाया बोरायनानैबो थैयो। नाथाय बेफोर थैनायनि बेसेननिख्रुइ जाया गावनि हारिनि मोनथायनि थाखाय गाव जानो गोनां, मोनजानो गोनां जिउखौ बोलि होयो, बेजों समान गेदेर सेक्रिफाइस गैया। आं गले गले आं खुलुमगोन बै बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ, जायफ्रा गावनि हारिनि मोनथाय, गाव गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ नेहाथ खालामनानै, हारिखौ देरसिन खालामनानै दान होना गालांबाय। आंहा गोसोआव दङ, आं बांबुर गोरा, जायनि मुङै दिनैनि बे सानखौ फालिदों, आं बेखौ खाथिनिफ्राय सिनायोमोन। नेसनेल बे एनडिएफबिखौ दानायनि सिगाङाव जेब्ला बिएसएफ दाजेनदोंमोन 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव, 1986 3 अक्ट'बर, बे आंनि जोनोम गामि, जोंनि लागोनि हाजों हानि इन्जुरजों लुनाय गुदि फरायसालियाव एबा प्राइमारि स्कुलाव बिएसएफखौ जोनोम होजेनदोंमोन। ओइखालि आं बांबुर गोराखौ नुदों। आं गावबो ओइखालि हराव बे मिटिङाव दंमोन। खारन बे समाव जों जेबो मिन्थिया, आन्डारग्राउन्ड हा सिंनि संगठन जागोन, मा मा जिनिस जानो हागौ बियो। बर' मानसिया रावबो बेनि सोमोन्दै जेबो मिन्थियामोन, जेबो बुजियामोन, माबादि आन्डारग्राउन्ड जायो, माबादि हा सिंनि संगठन जायो। मिन्थियाब्लाबो बिनि थाखाय जिउ होनो बारसोमनो नाथाय बै समावनो सेंग्राफोर ओंखारदोंमोन। थ' बेयाव बे जथुमायावहाय आङो बांबुरगोराखौ लोगो मोन्दोंमोन। बिनि उनाव आं गोबां खेब लोगो मोन्दों। खोब खम रायलायग्रा, रायदावाबा दरखार गैया, गैयाब्ला माथो होआमोन बियो रावखौबो। खामानियाव थै थां मुखुब जानानै मोजां मोनग्रा सासे मदद जांगिला सेंग्रामोन। मोखाङाव नायोब्ला अनथावथाव, मालाबाबो रागा नुनो मोना बिनि मोखाङाव। नाथाय खास्रि बिस्रिहै दिनैनि दिनाव 1988 मायथाइयाव गाव बर' फिसानि आखायावनो बिथाङा जिउ होनो गोनां जायो। बेनि उनावहाय आं गोबां मुंख्लं आं लोगो मोननाय दङ। आं सानैसोनि मुं बुंनो नागिरदों। आं बिसोरखौ गोसोजों गोसोखांनो नागिरदों, बेवहाय आं बुंनो नागिरदों। बिनि गेजेराव जाबाय सासे दि खौला, उदालगुरिनि दि खौला। जों बर' उइमेन जास्टिस फरामखौ 1992 मायथाइनि 3 अक्ट'बराव जोनोम होखांनाय लोगो लोगो जों रावबो न'आव फैयालासिनो। जों भिलेज मबिलाइजेसन खालामनो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन। जों गिबियै हाबजेनहैदों गोदानै हाग्रा सिफायनानै थानाय बे थारायबारि ओनसोलथिंजाय। जों थांदोंमोन मोनसे गिदिर ग्रुप, जोंनि आइजो ग्रुप। जों बेयावनो गामि गामि सान हर जों मबिलाइज खालामो रायजो राजाखौ। बेयाव सानसेखालि जों मिटिं जिरायबाय थानायाव खोनाबाय जे खाथियावनो दि खौला दंफैयो, नाथाय माबा खामानियाव फैदोंमोन, ओंखारनो हायाखै, मानसिया मेलेरिया बेराम जानानै दङ। बेनि उनाव जों जोंनि मिटिं जोबनानै नायहैबाय, न' फिसा सिङावहाय खोमसि, बाथि साखि फिसा मोनसे जोंनानै दं। दि खौलाया बिराद नायनो मोजां सेंग्रामोन, बेबो बेयाव मेलेरिया जानानै गोग्लैनानै दं। जों बिथांजों दसे गोबाव सावरायबाय, गोसोआव बोलो होबाय आरो मोजां गाज्रि सावरायनानै जों बेनिफ्राय गोजान जायो। नाथाय जों लोगो मोननायनि साननैसो उनावनो बिथाङा रुंसारि जालाङो एबा मुंख्लं जायो। बेनि उनाव आं सासे लोगो मोनदोंमोन, बि मेरगा। बिथाङाबो उदालगुरिनि सिनियर, गोरों गथ', स्मार्ट गथ', इमप्रेसिभ। सोरजोंबा रायज्लायब्ला लोगो लोगोनो नों बे मानसिखौ मोजां मोनगोन। बिनि जिथु स्पिरिट, बेखौ नुना नों मान होनो लुबैगोन। बेबादि सेंग्रा सासे। हरखाब सानसेखालि आं गुवाहाटियाव न' भारा लानानै थायोमोन। फुङाव बेरे फुं जानो जों सिखारियावनो फैनानै दरजाखौ सोरबा बुफैदों, "आबौ, आबौ, दरजा खें।" दरजा खेवनानै नायबाय, दि मेरगा। बिथाङा डिमापुरनिफ्राय फैदों माबा मोनसे खामानि लानानै। बुंदों जे आंहा दिनै बेलासे क'क्राझाराव थांनांगौ। खिन्थु आं नुबाय मानसिखौ, मानसिया आइ बेरदों, बखन्त आइ बेरजोबनाय, गिदिर गिदिर सिथर। "नों माबोरै बेबादि हराव जार्नि खालामनानै फैदों?" "जाहा command, my command is command, I have to obey the command. आंहा जि अर्डार मोनदों, जि मावनो आंनो दायथ' होदों, आं बेखौ मावथारनांगोन।" बे आइ बेरनाय देहायाव बेखौ लानानै बे डिमापुरनिफ्राय हरनि बासाव फैना गुवाहाटियाव आंनि न'आव ओंखारफैदों। बेनिफ्राय बे बुंबाय, "आब', आं अमा जानो लुबैदों, अमा संनानै जाहो, आं बेलासिनो नोंनिफ्राय थांगोन, गिनाङा।" आं थाराथारि जोंजों थानाय सासे मानसिखौ आङो अमा नागिरनो हरबाय गुवाहाटियाव, लाबोबाय, संबाय, जाबाय। बेलासे बेलासे बे आंनि न'निफ्राय ओंखारलांबाय। बिनि सानसेनि उनाव खोनाबाय, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सरायखला पुलिस केम्पखौ गाग्लोबनो थांनायाव बिथाङा जिउ गारबाय। आं सानसे आगोलल' लोगो मोनदों, आंनि न'आव आं ओंखाम संनानै जाहोदों। बेबादि गोबां दं जायफ्रा सैथो गोसोजों बिमा माहारिखौ सिबिनो थाखाय गावनि देहायाव बेराम थाब्लाबो, गावनि देहा गाज्रिब्लाबो, गावनि मावनांगौखौ सिगाङाव दोननानै आवगायदोंमोन। बि रागदाव, बि रागदावा दिनै 2003 मायथाइनिफ्राय गोमानानै दं। बि इरागदाव, बि फोजौखां क'क्राझारनि आरो बि हाब्रां उदालगुरिनि, बिथांमोन साथामा भुटाननि राजाजों रायज्लायनो थांनानै रायज्लायखांनायनि उनाव बे भुटान अपारेशननिफ्राय गोमानानै दङ। बि रागदावा सानसे हरखाब आंनियाव फैबाय, गुवाहाटियाव थानाय आंनि भारा न'आव फैना बुंबाय, "आब'," बे थारमाने अलरेडि आफादाव जयेन जानो रायलायखाबाय, ट्रेनिंआ आराम्भ' जानोसै, खिन्थु लोगोफोर बोरैबा थांनायाव बिथाङा एरायलांबाय। दा बहा थांनांगौ बे मिन्थिया। बिथाङा सुनितपुरनि। दिनै बेयावहाय बि रागदावनि बिसि मानगोनां रैमालि मसाहारि दङ। बिथाङा बे बि रागदावनि अनजालि बिसि। स' बे फैनानै बुंफैबाय जे आंहा लोगोफ्रा एरायबाय आब'आ, बाक्सा माबा बै समावथ' बाक्सा नङा थ' सिमला माग्लि, सिमलाया नलबारि गोलैयोमोन ना, नलबारिनि सिमला होननाय जायगा सिनायो नामा होनबाय। होनना आं सिनायो, आंखौ दोनना फैनो हागोन नामा? सिमलासिमल' दोन, बिनि उनाव आं गुबुनजों थांगोन। आंहा रेडिअ' डिउटि दंमोन अखानायै। आंबो थिग दं, आं दिनै थांनानै फैफिननो हागोन ना हाया? हागोन। आं बेखौ ट्रेनजों लानानै थांदों दानि बाक्सानि सिमलासिम। बरपेटासिम ट्रेनाव फैबाय। बेनिफ्राय जों अट' गंसे लानानै सिमलासिम थांदों। सिमलायाव मोनहैनाय लोगो लोगो साइकेल लानानै सानै सेंग्रा नेनानै दंमोन, बेखौ लानानै थांबाय। बेनि उनाव दिनै बे इरागदावा गैया। फैफिननाय समाव आं बे अट' आलाखौ होनबाय, आंखौ नोङो राजा लामासिम जिखुनु प्रकारै हाइवेसिम लांफिन। बे समावहाय बर'आ गावजों गाव दानलायनाय, सुलायनाय, मेहेरलायनाय, नायलायनो हायै बिराद गाज्रि। जों सिनायै जायगाफ्राव गुबुनारि मानसिखौ लोगो मोनब्लासो गोसोखौ मोजां मोनो। बे समाव गावजों गाव लोगो मोनब्ला जों गिनाय मोनो। बे समावहाय ओइखालि आंखौ मोनाबिलियाव बे अट'आ लानानै फैबाय थानायाव दाबसे बर' गामियाव अट'आ गाज्रि जाना होबाय। बर' रायजोफ्रा बेंफैबाय, बहा लांनाय गथ'खौलाय, बे हिन्जावा सोर? आं दा बर' रायज्लायनोबो गिबाय, हारसा रायज्लायनानैबो आं मा बुंनो। आं स्रि थाबाय थाबाय अट' सिङाव। ओमफ्राय बिसोरो एसे बोरैबाहै चार्ज खालामबाय थाबाय। आं उनाव उफाय गैया, आं बुंबाय, आं बर'सो, नोंसोर जेबो साननाङा, आं जोंनि न'नि मानसिनियाव थांनाय। बबेनि गामिखौ सोंबाय थाबाय, सोंबाय थाबाय। खारन बै समाव गामि लानानै जायगा लानानै नायनो बालायो जे उमुख गामिनिबा उमुख पार्टिनि, उमुख गामिनिबा उमुख पार्टिनि, उमुख डिस्ट्रिक्टनिबा ओरै थांलाय फैलाय खालामनो होयि, हाबा जाज्लायनो होलायि, सोरहाबा बिहामजोआ न'आव थांनो मोनि बे अबस्थामोन। दा बुंबाय, आं गुवाहाटिनि। गुवाहाटिनिबाबोथ' नोंहा अरिजिन गामि थागोन, माबेनि बुंलाय जाबाय थाबाय। आं गुवाहाटिनिनो, गुवाहाटिनिनो होननानै आं अख्राय बुंबाय थाबाय। उनाव अट'आबो हामगबाय, थांबाय। लाबोनानैथ' दा हाइवेआव फैनानै आंहा बास गैलिया। बे समाव बासबो बारा खारामोन। बे अट'आलाया गावनि न'आव लांबाय। बे होनबाय, आंहा आफा गैया, आइ दं, बिनानाव सासे दं, नों आंनि न'आवनो था। थांबाय। थांब्ला ओरैनोबो एसे उन्दुनो गिखाबाय थादों। हर गेजेराव 1थासोआव बिराद बुरजा मटर साइकेल फैनानै बिसिनि सिथ्लाव दोनफैजोब्बाय। आं सानबाय पुलिस फैबाय, माबा मोनसे जाबाय। उनाव मिन्थिबाय आलफाया बिसिनि न'आव मिटिं खालामनो फैदों हर गेजेराव। थ' बहा बहा मा मा हिस्ट्रि दं, बहा बोरै बोरै मा कानेक्सन, थ' बेफोरो जारिमिन जानानै थासिगोन। जेखि जाया, थ' बैसोरबादि सुबुं जायफ्रा बिखा बिख्लोजों बर' हारिखौ मोजां मोननानै दिनै मुंख्लं जालांबाय, जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गैलिया, बिथांमोना जेब्लायबो जोंनि थुलुंगा जाबाय थाथों, आं बेखौ हास्थायो। बिथांमोननि नागारसारनायखौ जों जाहाथे जेब्लायबो गोसोआव खांनो हायो। जों गाज्रि मावनो सानोब्ला, जोंनि गोसोआ ओरै ओरै होरलां होरथां जानो सानोब्ला, जों जाहाथे बिसोरनि खोथाखौ गोसोखांनानै दोम थानो हायो, जाहाथे जोङो बर'नि मोनथायनि सायाव खुनु मथे कमप्रमाइस खालामालासिनो थानो हायो। दिनै एग्रिमेन्ट जालांनो हागौ। एग्रिमेन्ट जालांनायनि उनावबो जोंहा गोबां फाइट खालामनांगौ दङ। डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनायाव जों हाया। डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनो थांब्ला खर' साननाय, इलेकसननि बाथ्रा फैगोन, मानसि सायख'नायनि बाथ्रा फैगोन। जोंहा मानसिनि अनजिमाया खम, दिनै मानसिखौ कनभिन्स खालामनो हानाया खम। दिल्लीयाव थांनानै दाव दाव दावहै डेम'क्रेटिकेलि खोथा बुंनानै बिनानै लानो हानाय मानसिनि संख्याया खम। बे समावहाय जोङो जुदि गोख्रों जानानै थानो हाया, जोंहा जि एसे दङ, जि मोनदों, जेराव थाबथादों, बेनिफ्राय जों जिबायदि आवगायनो नांगोन, जों बेखौ हानो हानाय नङा। बेनिखाय आइ आफा नोंथांमोन, जायफ्रा नोंथांनि आरो जोंनि दिनै जों बेयाव गसंनो हानायनि आन्दोआवनो जाबाय बे मुंख्लंफोर, बेवहाय बे मुंख्लंफोरखौ गोसोआव खांनानै जों जाहाथे जेब्लायबो जोंनि मावनांगौ, जों मानि थाखाय ओंखारनाय, बेखौ जाहाथे जों जेब्लायबो गोसोआव लाखियो। जोंनि हारिखौ सिबिनाया एक्स एनडिएफबिफोरनिल' बिबान नङा। जों साफ्रोमबो सिभिल मानसिनि, जों साफ्रोमबो आइजोफोरनि, हौवाफोरनि बिबान। बर' मानसि मात्र जों बयहाबो बिबान दङ गावनि हारिखौ सिबिनो। नंगौ, जों लुबैयो एक्स एनडिएफबिफोरनिफ्राय बांसिन, खारन बिथांमोना जिउखौ सिगाङाव दोननानै हाग्रा बंग्रा थानानै फुल टाइम होनानै बिथांमोना ओंखारनाय, गावनि बयनिख्रुइबो जिउनि साबसिन सम, लाइमोन समखौ, जि समावहाय सेंग्रा सिख्लाफ्रा सिमां नुफुयो गावनि इयुनखौ लानानै, जि समावहाय बयनिख्रुइ बांसिन रंजायो, बयनिख्रुइ बांसिन फुरथि खालामनो हायो, बे समखौनो हारिनि थाखाय, नोंथांनि आंनि थाखाय दान होबाय। दिनै थांनानै दङब्लाबो बिथांमोना बे मोजां लाइमोन समखौ बारग'लांबाय। दिनै सोरबाया देहानि खहा जानानै फैदों, सोरबाया दिनै बैसो जानानैसो न'आव फैफिननो हादों। थ' बां बिथांमोननि बयनिख्रुइबो लाइफनि बेस्ट टाइमखौ, साबसिन समखौ नोंथांनो आंनो होआखिसै होमबा? बेनि उनाव जोंहाबो बिबान दङ। बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन। खौसे जानायनि अनगा जोंहा गुबुन राहा गैया। दिनै जोङो थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि बाथ्रा बुंदों। आं बुङो, जोंहा मोननै रोखोमनि मुंख्लंफोर दङ। प्रथम मुंख्लंफ्रा, सेथि रोखोमनि मुंख्लंफ्रा जाबाय थैनानै थांनाय, थै जिउ होलांनायफोर आरो नैथि थाखोनि मुंख्लंफ्रा जाबाय जायफ्रा दिनै फासिनि अर्डार लानानै जेलाव दङ, जायफ्रा दिनै थैजासिम जेलाव थानांनायनि साजा लानानै जेलाव दङ। बिथांमोना जोंनि दिनैनि गोथां मुंख्लंफोर। गोथां मुंख्लंफोरनि बागै जोंहा मा बिबान दं? आं मैया जेलाव आदाखौ लोगो हमना फैदों। आं खिन्थादों, दिनै बे प्रग्रामनि बागै मोजां मोनदों। उदालगुरियाव खुंदों, खोनादों, मोजां मोनदों। जेरावबो खुङो अब्ला मोजां जायो, बर' हारिया गोसोखांगोन मुंख्लंफोरखौ। नाब्ला आदाया जेब्लायबो पजिटिभ खोथा बुङो। जेरावबो जेसेबां बारा बारा खुंगोन, बेसेबांनो मोजां जागोन। मुंख्लंफोरनि नागारसारनायखौ जोङो मान होनाय जागोन, बे खोथाखौ बुंदों। बिथांमोना दिनै जेलावनो जाया लोङा थायो 2थासिम, दै थोबसेबो लोङा सिखारनायनिफ्राय। 2था बाजिनायनि उनावसो बिथांमोना दै लोंजेनगोन। मुंख्लंफोरखौ मान बावनानै, सिबिनानै बे 14 सेप्तेम्बराव सिखारनायनिफ्राय सानजौफु 2 बाजिसिम जेबो जाया। दिनै गोथां मुंख्लंफोरखौ जों जेसेबां रायखाङो, जिउ नागारलांनायफोरखौबो जोङो बोसोराव सानसेल' रायखांबा जानाय नङा। जों जेब्लायबो बिथांमोनखौ जोंनि थुलुंगा महरै लानानै जोङो आवगायलांनो नांगोन। जों खस्थ' मोनो जेब्ला हारिखौ सिबिनो थाङो, ओरैनो गोरलैयै सिबिनो हाखाया। आरो हाथियार लानानै ओंखारबाथ' आरो खुराङानो आलादा, खस्थ' मोनखागोन। जों आनखि ओरैनो आर्मि, पुलिसनि, गभमेन्टनि जि हिउमेन राइट्स भायलेट, जेरावनो थेरावनो मानसिफोरखौ मुभमेन्टनि नामाव, एबसुनि मुभमेन्टनि नामाव, एनडिएफबिनि मुभमेन्टनि नामाव बर' आइजोफोरखौ रेप खालामनाय, जिनाहारि खालामनाय, दाय गैयै मानसिफोरखौ बुथारनाय, गावथारनाय, दाय गैयै मानसिफोरखौहाय जेलाव हमनानै सोना दोनहैनाय, बेफोरनि बागै जेब्ला जोङो बाथ्रा बुंनो हमो, आंखौबो आसाम सोरखारा किडनेप खालामदोंमोन, अपहरन खालामदों, हर गेजेराव मेगन खाथेनानै। आरो बे हयथ' बुहुमाव बेबादि जाथाय जाफेराखै। 1992 मायथाइनि 30 एप्रिलनि हर गेजेराव आंखौ सोरखारा मेगन खानानै लानानै थांदों। 10 दिन आंनि मेगननिफ्राय जि खेवाखै। आंनो जानो होयो, थुरसिखौ आंनि आखाइयाव होफैयो, बुङो, आखाइखौ हमनानै खिन्थियो, नैबेयाव दालि दङ, नैबेयाव सबजि दङ, नैबेयाव ओंखाम दं, जा। आंखौ बाथरुमाव, लेट्रिनाव थांनो होयो, मेगन खानानै हमै हमै आंखौ लांनानै फज'नानै दोनहैयो, बुङो, नैबेयाव बाल्थिं दं, नैबेयाव मग दं। 10 दिन आंखौ थाल्ला सान हर मेगन खानानै दोनदों। बेनि उनाव खोथाया बाहेराव आराव जाबाय, सोर खावदों, सोर आन्डारग्राउन्डनि मानसिया खावदों, सोर हाथियार लानाय संगथना खावदों, सोमोनांजोब्बाय। लास्टआव खोथाया बाहेर जाबाय, ओंखारबाय जे आसाम पुलिसासो जोंखौ बेबादि खालामनाय। पुलिस ड्रेस गानालासिनो गावसोरबो खुगा खाथे खाथे थांनानै जोंखौ हर गेजेराव, आंनि आदा बिदा गेदेर सासेखौ लायदोंमोन आरो बर'नि सासे फिल्म मेकार जन्स महलिया आरो बिनि फिसालाखौ लायदोंमोन। बेबादि 10 दिननि उनाव जेब्ला हुलस्थुल जाखांबाय, अब्ला बै समनि डिआइजिया, जोंहा न'खरनिफ्राय हेभियास कर्पास खालामबाय कोर्टआव, अब्ला डिआइजिया थांनानै बुंहैनो गोनां जाबाय, नंगौ, बिसोरो किडनेप जायाखै, जोंसो बिसोरखौ दैखांदों आरो बिसोरखौ टादा आयेननि सिङाव खानाय जाबाय। ड्रेकनियान ल', ब्लेक ल', जाय ल'आव मानसिया बेलबो मोननो हाया, बेबादि आयेननि सिङाव जोंखौ एरेस्ट खालामबाय। उनाव लाजिनानैहाय एनडिएफबिनि थाखाय, एनडिएफबिया जिखिनि एक्टिभिटिस खालामदों, बै समाव सोरखौबा लांदों, बेबायदिया जोंखौ फेमिलि मेम्बार्स हिसाबै लानानै थांदोंमोन। नाथाय जों उनाव जेलनिफ्राय ओंखारनानै नुबोदों। आं बिनि उनावहाय जेलाव हरबाय। गुवाहाटि जेलाव आं 6 मासनिबो बारा दङमोन। 30 एप्रिलाव लांदों, बेनि उनाव आं नभेम्बराव आं गबोदों। बेनि उनाव गोलाव 11 बोसोर सान मास मोनफ्रोमबो खननै खननै कर्टआव थांनांगौ। बेनि उनावहाय 11 बोसोर बिसार खालामजानानै जों देरहाबाय, जों एकुइटेड जाबाय। बे 11 बोसोराव आङो भारतनि बाहेरायावबो ओंखारनो मोनाखैमोन। जोंनि पासपर्टफोरखौबो बन्द' खालामजोबनानै दोनदोंमोन। थ' बायदि रोखोमनि बेबादि खस्थ' लानांनाया बयबो दङ। जों नाथाय बेखौ दिनै केपिटेल होननानै सानो। आं आंनि जिउनि केपिटेल होननानै सानो। आं हारि सिबिनायनि नामाव, एनडिएफबिनि नामाव आं 6 मासनि बारा आङो सेन्ट्रेल जेलाव जेल जानो मोननायखौ आं दिनै गोग्गायो। बे आंनि केपिटेल, बे आंनि मुलधन, आंनि जिउनि बेनो बयनिख्रुइ देरसिन मोननाय, गाव आरजिनो हानाय होननानै आं सानो। बेनिखाय आइफोर, आफाफोर, जेब्ला हारिनि थाखाय जुजियो, नाङो, संग्राम खालामो, अब्ला बायदि रोखोमनि खुफुंजों लानो गोनां जायो, खस्थ'जों लानो गोनां जायो। बेफोरखौ जों जुदि हिसाब खालामबाय थायोब्ला जों हयथ' आवगायनो हानाय नङा। जों बेफोरखौ सेक्रिफाइस होननानै साननो नांगोन। दिनै जेलाव, गुवाहाटि जेलाव टटेल एनडिएफबि एसनि हिसाबैनो टटेल 54 दङ, सा 54। बिनिनो साब्रैया कनभिक्टेड। साब्रै कनभिक्टेडनि सानैया फासिनि अर्डार लानानै दङ। फासि होगोन होनना अर्डार होबाय, जिखुनु समाव फासि होनो हागौ। बिनि आरो सानैया लाइफ इमप्रिजनमेन्ट, जिउ जोबजासिम जेलाव थानांनायनि अर्डार लानानै दङ। आरो बाखि 50 जना आन्डार ट्रायेल। खारन नियायाव बिसोरखौ ओरैनो अर्डिनारि कोर्टआव बिसार खालामाखै। नियाय केस होनायखाय बेल मोनाखै, ट्रायेल जाबाय थादों, ट्रायेल जाबाय थादों। बेबायदि 50 जन दङ। आरो आदा नाब्लामोननि ग्रुपनिफ्राय जदिअ 10 जन दङमोन, साबाया बेल मोननानै दा साबा दङ आदाखौ लादेरनानै। थ' गुवाहाटियाव टटेल दा 59, 59 एनडिएफबिनि लिडार्स, केडार्सफोर जेलाव दं। आरो आं दहाय फेरेंगा फंबायनिफ्राय मिथिदों, क'क्राझाराव सानै दङ, गवालपारायाव सासे दं। स' टटेल 62। दिनैनि थारिखआव गासै सा 62 एक्स एनडिएफबि दैदेनगिरि आरो फाइखि मावथि बिथांमोन दङ। जों लुबैयो, जिहेथु एनडिएफबिया हाथियार लानानै सोमावसारदोंमोनब्लाबो सोरखारा रिकगनेसन होदों, सिक्रिटि होदों जे बे संगठना गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ फोलोमनो थाखायसो हाथियार लादों, बिसोरो टेररिस्ट नङा, बिसोरो संग्रामि मानसिसो। आरो बे सिक्रिटिखौ होनानै सोरखारा मेडियेटर होनानै रायज्लायनानैहाय दिनै एग्रिमेन्ट खालामबाय। थ' एग्रिमेन्ट जाबायब्ला मानो आरो जेलाव थानो गोनां जाखो? दिनै मानो कोर्टनि सायाव गारनानै दोननो गोनां जाखो? दिनै डियार नाब्लामोननि जिथु केस, बेखौहाय लवार कोर्टआ, सिबिआइनि लवार कोर्टआवहाय जि भार्डिक्ट होदोंमोन, 15 जननि भितराव साबाखौ दाय गैया होनना हगारबाय आरो 10 जनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा होबाय। आरो बेखौ जों आरोबाव खनसे हाइ कोर्टआव चेलेन्ज खालामफिननानै एपिल खालामदोंमोन। थ' बे एपिल खालामनाय मथे हियारिङा उथिनानैहाय जोङो फाइनेल हियारिं जानायनि सिगाङावनो जोङो बेल एप्लाइ खालामदोंमोन। बेयाव साबाया बेल मोनबाय आरो दा साबाया दङ। स' दा बे हाइ कोर्टआव होनाय जिथु केस, जों जिथु होफिननाय जे लवार कोर्टआ होनाय जि भार्डिक्ट, बेखौ चेलेन्ज खालामनानै हाइ कोर्टआव होनायनि हियारिङाबो दाख्लै 23 आगस्ट एबा 23 आगस्टआव कमप्लिट जाबाय। हियारिङा जोबनानै थांबाय। दा जोङो बयबो नेगासिनो दङ, मा भार्डिक्ट होयो, मा जाजमेन्ट होयो। दायो खालि हाइ कोर्टनिफ्राय जाजमेन्टल'सो होनो बाखिसै। नेगासिनो दं जों बयबो। जों सानदोंमोन, नर्मेलि हियारिं जोबनायनि 15 दिननि गेजेराव जाजमेन्ट होयो गुबुन केसफोरखौ। खिन्थु बे दिनै 15 दिन बारलांबाय, 20 दिन जाबाय, दिनैसिम होआखै आरो बिनि जेबो डेटबो फोसावखाया। बेवहाय जों मिन्थिया माब्ला होयो। थेवब्लाबो जाजमेन्टखौथ' होखानांसिगोन, जिहेतु हियारिङा कमप्लिट जाबाय। जों आसा खालामो जे जोंनि बर' हारिया लुबैनाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै, बर' हारिखौ रंजाहोनो हानाय बादि जाजमेन्ट मोनगोन होननानै, बिसार मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। हयथ' बावैनो बे मासनि उनफोरथिंजाय बे जाजमेन्टआ फैनो हागौ। जों एगजेक्ट डेटखौ बुंनो हाया। स' दिनै जों खोनाबाय बि आर फेरेंगानिफ्राय माखासे टेकनिकेल खोथाफोरखौहाय। आं बे लाइनाव खोथा बुंनो आं गोसो गैया। हिसाब निकास माबोरैहाय सोरखारनो हरदों, बेसेबाङा मा जानानै फैखो फैयाखै। माथ्र आं बेखौ लुबैयो जे जों जाहाथे बांद्राय खुथार खुथार खालामनो गोनां जाया सोरखारखौ, खारन we are equal to the government। इकुवेलसो जों, समान लेभेलावसो दं। जों जाहाथे आथिं आखाइ हमबाय थानो गोनां जाया। बिथांमोना जाहाथे सम थानायावनो बुजिनानै जाहाथे बे जेलाव थानायफोरखौ लनि गेजेरजोंनो गावसोरनि जेबो असुबिदा जायि बाथे जाहाथे हगारनानै होयो। गोबां लामा दङ, गोबां लामा दं। खिन्थु मालाबा जों दुखु मोनो नुनानै जे कोर्टआ बयनिख्रुइ देरसिन। कोर्टनि सिङाव प्राइम मिनिस्टार बा सोरबा चिफ मिनिस्टारबाबो कोर्टनि सिङाव, आयेननि सिङाव। नाथाय जों दिनै नुनो मोनो कोर्टनि बारगा थांगासिनो। बेवहाय जों मालाबा फोथायनो गोब्राब मोनो, गिनाय फैखाङो जोंहा, थारैनो मा जामारगोन। बेनिखाय जों आसा खालामो बावैनो मोजां भार्डिक मोनगोन। आरो बिसोरनि बे केसल' नङा, आरो जिखिनिया 54 एबा सा 54 दंबावो नियानि आन्दाराव थानाय केसजों सरजाबजानानै, बिथांमोननिखौबो मोजां राहा लानानै जाहाथे गासैखौबो बहनबोनो हायो, जोंनि गेजेराव लाबोनो हायो, बर' माहारिखौ सिबिनो थाखाय खाबु होनो हायो। आरो क'क्राझार जेलाव थानाय बा गुबुन गवालपारा जेलाव थानाय, जेरावखि थाया मानो, साफ्रोमबो जेलाव थानाया जाहाथे ओंखारबोजोबनो हायो, बे उदां अखोरांनि सिङाव फैनानै गावनि बिमा माहारिखौ खुलुमनो, सिबिनो जाहाथे खाबु मोनो, जों बेखौ हास्थायो। जोंहा हाथियार लानानै सोमावसारनायखौ दोनथ'नायनि उनाव बा डेम'क्रेटिकेलि माबा मोनसे मुभमेन्ट खालामनायनि उनाव आरो माखासे मावनांगौ थायो। आं दहायनो बुंदों, डेम'क्रेटिकेलि फाइट खालामनाया बांसिन गोब्राब, जेराव मानसिनि अनजिमा साननायजोंल' जायो। दिनै जों बेवहाय गावनि मोनखानाय बे बिम जाबाय। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव जोंनि संख्याया खम। दिनै गुबुनारिफ्रा बुंनो हायो जे जों बेयाव बिटिसिआव 70% जोंसो दङ, 70 बाहागो, बर'फ्रा 30ल'सो। बेवहाय बिसोरनो होनाङा, गासैबो मोन्थायखौ जों मोननांगौ। बोरै जों खम जाखो? दिनै गोबां ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाजार हाजार बिघा नन ट्राइबेला दखल खालामनानै दङ। बेनिफ्राय जों जाबाय माइनरिटि। बोरै जाखो? जों दिनै मानो माइनरिटि जाखो? बे बिटिसि ओनसोलाव जों मेजरिटिमोन, नाथाय मानो जों माइनरिटि जाखो? बिनि बांसिन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव दिनै गुबुनारिया हाबनानै थाबाय। जोंनि बर' हारियाबोथ' हांघातिक बारायाब्लाबो बोसोरसेयावथ' जोंबो हाजार हाजारा बारियो। अब्ला जोंनि संख्या मानो खम जालांदों? ना बहाबा बाहेरायाव खारलांजोब्बाय, ना माबा गिथाव बेराम जानानै बर'आ थैजोब्बाय? मानो जोंनि संख्या खमायलांबाय थादों? एक्सुवेलि जोंनि संख्याया खमायाखै। जोंनि संख्याया जेरै दङ बिनिख्रुइ एसे बारायनानैसो दङ। नाथाय बे गुबुननिफ्राय हाबफैनायफोरनि संख्याया ओरैबायदि बारा जाबाय, जोंनिख्रुइ बारा जानायखाय दा जोङो माइनरिटि जालांनो हमबाय। गुबुननि फैनाय नाम्बारा बांबाय, सिगां जोंनि बारामोन। खारन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दानाय समावहाय जुदि ट्राइबेल मोनसे मेजरिटि थाया, बेखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दायामोन। ट्राइबेल मेजरिटि मानसि थानायखायसो दानाय। खिन्थु बेवहाय लासै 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 नन ट्राइबेलफ्रा फैनानै दिनै बिजनेस खालामनो, गाबोन दखान होनो, गाबोन माबा खानाय सिननो, सोरनियावबा हा जावनो, बिदि हाबफ्ला हाबफ्ला फैनानै, आरो जोंनिफ्राथ' अन्नाया बारा। सासे जोंनि आफादनिनो, बिसिनि बिमा बिफाया अननानै चिराङाव हा गायना जानो होदोंमोन। बे न'खरसेया हा गायना जानानै लासैहै गावनि न'खरनि साफा सानै लाबोदेरबाय। थरजा बेरानि न' लुनानै थानो होदोंमोन। दा लासै लासै लानानै स्रोदहै अफिसाव थांनानै मा खालामखो? हाखौ गावसिनि नाम खालामना लाबाय। दिनै सार्कोल अफिसारा हेल्प खालामा, दिनै मण्डला हेल्प खालामा, दिनै डिसिया हेल्प खालामा, खारन बिसोर जोंनि मानसि नङा। जोंहा सिक्स शेड्युल थाबा मालाय मा जानो? सासनखौ जों गाव खालामनो मोननांगोन, खुंथाइखौ जों खालामनो मोननांगोन। सिक्स शेड्युलनि ओंथियानो जाबाय सेल्फ गभार्नेन्स, स्वशासन बेबस्था। जों बिदोंमोन जों गावनि खुंथाइनि थाखाय, बेनिखायनो सोरखारा होबाय। So you rule yourself, you govern yourself, but are we getting to rule ourself? No, जों दाबो मोनाखै। दाख्लै उदालगुरियाव गोजाम बेयाव थानाय हारसा मानसि सासेया गावसोर थालियानो उदा माबा गुवाहाटियाव उथिनानै फैबाय। 30 बोसोरसो हाया ओरैनो गोलैनानै दं। बेवहाय बर' मानसि सासेनो फाननो नागिरबाय। 1 बिघा बेसेबा लेसा दंमोननो। सुनो थांबा नुहैबाय जे 1 कथा 5 लेसाखौ अलरेडि सोरबाया अकुपाइ खालामखाबाय। ओमफ्राय बे 3 खथा दंबावो। बे 3 खथाखौ फाननो नागिरनायाव बिसोरो सार्कोल अफिसारनियाव थांबाय। बे दखलदारिफ्रा सार्कोल अफिसारनाव थांना बुंहैबाय जे बिदि बिदि हा सुनो नागिरोबा थांनो नाङा। उनाव जेब्ला लिंनो थांबाय, अब्ला होनबाय, कमप्लेन फैदों बे हानि, जों सुनो थांनो हाया। बिनि उनाव आंखौ बिथिं बिथिं फन खालामनायखाय, मन्दला बिनिया बर' सिख्ला नालाय, आं सिनायो, बेखाय आं फन खालामबाय, माथो बिदि बिदिनो हा सुनो थांनो हाया होनदों। औ, बिदिनो जाबाय। थारमाने सार्कोल अफिसारा दखलदारिनि खोथाखौ खोनासङो नामा? मालिकनिखौसो खोनासंनांगौमोन। मालिकआ बुंहैबाय, बे जोंनि हा, जोंहा खाजना होबाय थानाय, रसिद थसिद दंजोबो, सुनो फै। ओमफ्राय नङा नङा, बे दखलदारिफ्रा फैनानै कमप्लेन होफैदों। ओमफ्राय उनावहाय मिन्थिबाय, बे गामियाव मोनाबिलियाव मिटिं खुंबाय लायनो। मिटिं खुंनानै रायजो राजाया बुंबाय, नोंसोर बे हाखौ बर'नो होनो मोना, बर'नो फाननो मोना, जों नायनाय जागोन। उदालगुरिनि टाउन, उदालगुरिनि बिख्लोआव दिनै 2022 सनावबो जुदि सोरबा गुबुनारिया बुंबावोबा, बेयाव बर'नो हा होनानै जों बहा थांनो? दिनै 2022 सनावबो जुदि बुङोब्ला, बुंबाय गोदो 1980आव बुंबाय, जोंखौ मुगैबाय। 1970आव जोंखौ मुगैबाय, बे आलादा खोथा, टाउनाव हाबनो होआसै। दिनै जोंनि दै, बार, हा, दैखौ जानानैबो जुदि बुङोब्ला उदालगुरि बादि टाउनाव जे बर'नो हा फाननो मोना, बर'नो होनो मोना, अब्ला जों बहा थांनांगौ जाखो? बोरै सहायनो जों? थ' जों मोनदों होनगोन नामा दासिम माबा मोनसे? जोंनिया बुंनो हागोन नामा दिनै टाउनाव जोंनिया सोरनिबा थाखा बुरजा होना नोंनि हाखौ बायनो होनब्ला जोङो दुब्लिबाबो फानगोन गुबुनारिनो। जों बुंनो रोंगोन नामा, होद, गुबुनारिनो फानालै जों होननानै? गुबुना खुद उदालगुरि टाउननि बिखायावनो दिनै बर'नो हा होआ होननानै मिथिं जदों। जाय फाननो नागिरनाय बिसोरखौ बुनो होसोदों, खबरदार बर'नो हा फानोबा। अथ'स' बिनि उनथिं बर' गामि, गावस्रा लाइनसे 13 घर ना 14 घरल'। बे अबस्थायाव जों दिनै दं। Still we are under someone. बे नेग्लिजेन्स, मुगैजानाय, नायनो बाजानाय, सैया सैया खालामजानाय, सोबख'जानाय, नासय जानाया दिनैबो दङ, आइफोर, आफाफोर। बेनिखाय आं बुंनो लुबैयो, एनडिएफबि आगोलावबो फर्समोन, दाबो फर्स आरो उनावबो जेब्लायबो फर्स जानानै थानो नांगोन। बे फर्सआ हाथियार लानायनि नङा, नाथाय सिकिउरिटि, रैखागिरि जानानै थानो नांगोन। जोंहा आसा दं, साफ्रोमबो बर' बिमा बिफाहा, साफ्रोमहाबो एनडिएफबिनि होनब्लाथाय आं पार्सनेलि उन्दै जा, गोदान जा, केदार जा, लिडार जा, आं जेब्लायबो आं खुलुमो, आं जेब्लायबो आं मान होयो आरो आं आसा खालामो रायजो राजायाबो बेबायदिनो मान होयो, आसा दङ। मुंख्लंखौ लानानै, हारिनि थामोनथाखौ लानानै, जोंनि फिसाफोरनि नागारसारनायखौ लानानै जाहाथे रावबो पलिटिक्स खालामा, राजखान्थि दा खालामथों। राजखान्थिया आलादा, बे थागोन। राजखान्थि नङाब्ला जों थानो हाया, थांनानै थानो हाया, सिस्टेमानो बेनो, बे थागोन। खिन्थु एज ए एनडिएफबि, जायफ्रा 34 इयार्स खोलोब खोलोब खोलोब, सोरबा हायाखिसै थाथ'बाय, सोरबा फैबाय, नांबोबाय, आं नोंथांमोनखौ खावलायो, जोंबो दङ नोंथांमोनजों, जे जेब्लाबो जोंनि गोहो जानानै था, हारिनि गोहो जानानै था, हारिनि सेफगार्ड जानानै था। नङाब्ला दिनैनि थारिखआवबो, दिनै उदालगुरियाव खालामदों, गाबोन बाक्सायाव खालामगोन, समफोर क'क्राझाराव खालामगोन, ओमफ्राय जों खना खना थांबाय था, ओरै खना हरै खना, ओमफ्राय थाङै थाङै जोंहा थाबथानो जायगा गैलिया, हाग्रायाव थाहैदो। जोंनि मोननांगौ मोनजानांगौफोरखौ बिसोर जागोन, लागोन, बिनि उनावबो मोनाखै मोनजायाखै होनगोन, जोंखौ बदनाम होगोन, ओमफ्राय जोंहा ओरैनो खुगा सिनानै थाबाय था। दुखु नांथाव आइफोर आफाफोर। बेवहाय दिनैनि बे गोथार सानाव आं आर'ज गाबो, जाहाथे साफ्रोमबो मुंख्लङा जोंनि अरायबोनि थुलुंगा जानानै थागोन आरो जों जेब्लायबो बे थुलुंगाजोंनो खुनु कमप्रमाइस खालामालासिनो हारिनि बेलायाव, जोंनि हानि बेलायाव, जोंनि बिथानि बेलायाव, जोंनि दै बार बिनि बेलायाव जाहाथे जों रावजोंबो कमप्रमाइस खालामा। जि पजिसनाव थाया मानो, सोरबा पलिटिक्सआव थागोन, सोरबाया ससियेल अर्गेनाइजेसनाव थागोन, सोरबाया फरायसा हिसाबै थागोन, सोरबाया आबादारि हिसाबै थागोन, सोरबाया साख्रिआवला हिसाबै थागोन, but wherever you are, जेरावखि थाया मानो, we must stand on our stand. जों गावखौ जेब्लायबो सापर्ट खालामनो नांगोन, जों जेब्लायबो गावखौ रैखाथि होनायनि खोथा साननो नांगोन। गोख्रोङै गसंनानै जों जेब्लायबो गावनि हारिनि थामोनथा, सिनायथि आरो मोनथायनि रैखागिरि जानानै थानो हानांगोन। आं नुदों, जिथु मेम'रेन्डाम होदों, बेवहाय दिनैनि बे सानखौ बिटिसि सोरखारखौ खावलायदों बे सानखौ हलिडे होनो थाखाय। आंबो बुंनो लुबैयो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय, बे सानखौ हलिडेल' होनाय नङा, नाथाय लोगोसे बर'नि गेजेराव मुंख्लं सान हिसाबै जाहाथे फोसावो आरो लोगोसे बिथांमोना हास्थायनाय बादि जाहाथे बेखौ हलिडे फोसावनो हायो आरो गासैबो जायगायावनो बेखौ अब्ला बयबो फ्रिलि फालिनो हागोन। आरो जोङो बेबायदि ओरैनो मिटिं खुंनानै बिबार बावनानैल' जोङो गोसोआव लाखिबाय थानो हाया। जों खालामगोन, जोंनि next generation, next to next generation, मोनसे समाव सोरबाया खालामनाय नङा, लासै लासै खमिलांगोन, जोबलांगोन, बावलांगोन। बेवहाय बेखौ जुदि जोंनि बर'नि गेजेराव नेसनेल मार्टियार्स डे हिसाबै जों डिक्लेयार होना दोननो हायोब्ला, बे दिनखौ मिन्थि दा मिन्थि बेखौ बा बावब्लाबो बे रिमाइन्ड खालामबाय थानाय जागोन आरो जोंनि जायफोर मुंख्लं बिथांमोना जेब्लायबो मान सनमान मोनगोन आरो बे गोसोखांनायानो जोंनि हारिखौ, जोंखौबो जेब्लायबो मोजाङै खामानि मावलांनो बिथोन होगोन होननानै आं आसा खालामो आरो आं बेबादि हास्थायो। जोबनायाव आं नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय हामलायथि, मोजां हामलायथि बावहरबाय, स्पेसियेलि मुंख्लं न'खरफोरनिफ्राय जायफ्रा फैनो हादों। आरोबाव खनसे मुंख्लंफोरजों लोगोसे नोंथांमोननोबो, जायफ्रा गावनि हारिनि थाखाय गावनि फिसा, गावनि फिसाय, गावनि न'खरनि मानसिफोरखौ दान होबाय, नागारबाय, गियाल'नाहै हारिखौ गेदेर साननानै, नोंथांमोन बयनोबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। आरो जोबथारनायाव आसा खालामो, बर'आ गावनि मोनथायनि थाखाय दाबो जोङो मोननांगौखौ मोनजोबाखै, जोंहा जुजिनांगौ दंबावो डेम'क्रेटिकेलिबो। बेवहाय गासैबो बर'आ जाहाथे खौसे जानानै आवगायलांनो हायो, जोंनि मोननांगौखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायो, बेखौ आं आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।